दिनै नैबे राङागरा गामिनि गोलाव बोसोर जिथु बे गामियाव रायजो जानाय गामिनि गेजेराव माखासे रुंसारि जालांबाय। बे रुंसारिफोरनि मुङाव जाहाथे राङागरा गामिया मोनसे जोलुर बादायलायनाय होदों आरो बेहाय जोंहा मानगोनां माजबाद समस्ति MLA चरन बर' बिथांनि दैदेननायाव बे बादायलायनाया जादों। मानोना बिथाङाबो बे गामिनिनो सासे सुबुं नंखायनो दिनै बे गामियाव फैनानै खोब मोजां मोनदों। मानोना जोंनि बर'नि गेजेराव गोबां बिदिनो जोलुर गेलेनायखौ मोजां मोनग्रा बा गोबां बे खेला दुलायाव गोबां इन्टारेस्ट दङ, खिन्थु जों बेखौ माखासे स्कप होनो हायाखै जोंनि लाइमोनफोरखौ, जायनि बेलायाव जोंनि माखासे रोंगौथि जोंनि लाइमोनफ्रा माखासे गेलेनायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों। नंखायनो दिनै मोनसे थांखिया बेबो जे नैबे रुंसारिखौ गोसोखांनायजों लोगोसे जोंनि बे महनपुर हालामल' नङा बा बे राङागरा गामिल' नङा, गोबां ओनसोलफ्राव जायफोर जाखांफुनाय लाइमोन फुटबल गेलेनो मोजां मोनग्रा बिथांमोनखौ जाहाथे नैबे राङागरा फिल्डआव जाहाथे गेलेफैनानै गावनि रोंगौथिखौ देखायनायजों लोगोसे गावखौ जाहाथे स्टाब्लिस खालामनो हायो, बे नोजोर आरो थांखिजों बेखौ जेनेबा खेलाखौ होनाय जादों होननानै जेनेबा जोंनि मानगोनां MLA बिथाङा बुंदों, राङागरा गामिनि रायजो राजाफ्रा बुंदों। नंखायनो आं खावलायदों नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों अखल नैबे राङागरा गामियावल' नङा, जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव गोबां जायगाफ्राव बेबायदि जोंहा कम्पिटिसन होनायनि गेजेरजों जोंनि लाइमोनफ्रा ओंखारबोनांगौ आरो बेबायदि स्कपखौ लानांगौ। अब्ला जोंनि लाइमोनफ्रा गावखौ मोनसे राफोद आरो गावखौ मोनसे सिनायथि होनायनि मोनसे बे प्लेटफर्म। नंखायनो आं खावलायदों नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों जाहाथे जोंनि बर' लाइमोनफ्रा जाहाथे BTC नि रायजो राजाफ्रा गोबां जोंनि बेहाय बर'फोरल' नङा, जोंनि BTC ओनसोलाव रायजो जानाय गोबां हारि माहारिफोर दङ, जाहाथे बिथांमोनाबो बेबायदि मोनसे खाबुखौ लानानै जाहाथे गावनि रोंगौथिखौ देखायनो हायो। ओंखायनो आङो नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों खावलायहरबाय आरो। बे समाव मोनसे जों मिथिनो मोन्दों BTC सरकारा मोनसे थांखि लादों जे नर्थ इस्टनि जेसेबांखिनि काउन्सिलफोर दङ बे काउन्सिलफोरनि मोनजि काउन्सिलनि जथायै मोनसे जोलुर बादायनाय खेला गेलेनायनि मोनसे थांखि बिथांमोना होनायनि लादों आरो फैगौ 9 अक्ट'बरावनो डिमाकुसि उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियावनो बे खेलाया जागायगोन। एज ए MCLA हिसाबै नोंथाङा बे बिथिङाव नङा, बेथ' खेला होननाय लोगो लोगो गोबां बेहाय मिनिं हाबनानै थायो। जोंनि बेसेबांनाखि काउन्सिलफोर दङ मोनसे फ्रेन्डशिप, जाहाथे जोंनि काउन्सिलनि गेजेराव गोबां जोंनि लाइमोनफोर फुटबल गेलेनो मोजां मोनग्रा गोबां टेलेन्ट जोंनि लाइमोनफोर दं, जाहाथे बिथांमोनखौ मोनसे फ्रेन्डशिप जाहाथे जोंनि गेजेराव जोंनि BTC गभर्नमेन्टआ इनिसियेटिभ लादों, बेथ' गाज्रि नङा, मोजांनि खोथा आरो बेनिफ्राय साबसिन खालामनो हानांगौ। बेखौ जों खेलानि खेथ्रआव जों मारावखौबो बेहाय पलिटिक्स थानो नाङा। मानोना जोंनि गेजेराव गोबां लाइमोनफोर ओंखारबोदों, बे लाइमोनफोरखौ जों मोनसे स्पेस होनांगौ बिथांमोनखौ। आरो दिनै मोनसे जोंनि BTC गभर्नमेन्टआ जिथु बेसेबांनाखि जोंनि काउन्सिलफोर दङ बे काउन्सिलफोरखौ लानानै मोनसे फ्रेन्डशिपनि मोनसे बेहाय गेलेनायनि मोनसे कम्पिटिसन होनो नागिरदों, बेथ' गाज्रि नङा, मोजांनि खोथा। नंखायनो आं खावलायगोन जाहाथे बेबायदि मोनसे स्टेप लानाया गाज्रि नङा आरो। जोङो राङागरा गामिखौ बहा दं होनना बुङोबा उदालगुरि जिल्लानि उदालगुरि टाउननिफ्राय खोलाथिंजाय खमसे खम 10 किल'मिटार गोजान जायो। बेवहाय बे गामियानो राङागरा महनपुर बिदि आरो। लोगोसे जोंहा नै दा जिथु जोलुर बादायलायनाय जादों, बे माबाखौहाय जोलुर बादायनायखौ जोङो जोंनि गामिनि जेसेबांखिनि 1927 निफ्राय जेसेबांखिनि रुंसारि जाबोदों बिथांमोननि अबदान दं नालाय, जों बिसोरखौ दिनैहाय नैबे फुटबल टुर्नामेन्टनि गेजेरजों जों बिथांमोनखौ गोसोखांनानै जों ओरैबायदि सानदों जे बिथांमोनहा जोंनि बे राङागरा गामिखौ समाजखौ दालांनायनि थाखाय जों बिसोरखौ दिनै मोनसे खाबु मोनदों जे जोङो बे फुटबल टुर्नामेन्टखौ होनानै जों बिथांमोनखौहाय इसोरनिसिम अबंलावरिनिसिम जों एसे आर'ज गाबहरदों जे बिथांमोनहा जोंखौ दिनै बे समसिम बे गामियावहाय जुगे जुगे आलो गोजोन रायजो जानो थालांनो थाखाय जोंनो बे खाबुखौ होदों। आरो दा लोगोसे जोङो बे फुटबल टुर्नामेन्टनि गेजेरजों जोंनि जिथु लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ बिसोरनि थाखाय जों मोनसे लेसन बा इयुनाव जों जेरैबायदि जानांगौ बेबायदि खाबुखौहाय जों बिथांमोननो गालांनो हाथों बा हागोन हिसाबै जोङो फरायनायजोंल' नङा, जों लोगोसे गेलेनायजोंबो खेल धेमालिजोंबो जों आगान सुरनांगौ। दा बेखौ जों साननानै
जोंनि जिथु माजबाद समस्तिनि सरन बर' MLA सार बिथाङा जोंनो बे खाबुखौ होदों बिथाङा जोंनो बहुत एडभाइस होदों बे एडभाइसखौ लानानै जोङो बेखिनि खामानिखौ जों मावनो हादों आरो बिथांनि बिथोनानो जोंखौहाय ओरैबायदि माने स्ट्रं आरो गोसोखौ गोरा खालामदों जे जोङो बेबायदि जोलुर बादायलायनायखौ जोङो बोसोरफ्रामबो होलांनो हायो नामा जों बेखौ सानदों आरो दा जोङो दा जोंथ' जोंनि मथे जों हिसाबाव मथा मथि 80 जन दङ आरो जों मोननायाव आरो लिस्टआव मोननायाव आरो जोङो किसुमान नामखौ जों मोनाखै दा मथा मथि एबाउट 100सो जानो हागौ आरो 100सो जानो हागौ मानो होनबा जों गोदो गोदायनि जिथु आबै आबौमोननि बिमा बिफा दं जों बिसोरखौ मिथिनो मोनाखैमोन मानो होनबा जोंनि बे राङागरायाबो गोदोनिफ्राय थानाय नङा गुबुन जायगानिफ्रायसो जोंनि आबै आबौमोना फैनायमोनथ' दा जोंबो बेखौ मोजाङै मिथिया गुदि हिस्ट्रिखौहाय दा बेखायनो जोङो बिसोरनि अबदानखौ जों बावनो हाया मानो होनबा जोंहा बेयावहाय उदालगुरि बा राङागरा हिसाबै जों थांनानै दङ बा जों बेयाव थागिबि हिसाबै दङ जोंहा जिथु लेन्ड राइट्स मोन्थाय दङ जों बेयाव मोननो हादों आरो दिनै जागायबाय आरो माब्ला जोबहैगोन आरो माबायदि लेभेलजों जोङो बेखौहाय जे जों नियम बायदियै जेबायदि फुटबल टुर्नामेन्टखौ होनांगौमोन जों बिनिफ्राय एसे जों खमायनानै जोङो मथा मथि 16टा टिमखौल'सो जों माबा होदों बेबो जाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आन्दारावल'सो आरो जों उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बाहेरायाव जों लाङाखै मानो होनबा जोङो बे फार्स्ट टाइम हिसाबै जोङो गावखौनो गाव एसेबाबो मेनटेनेन्स खालामनायखौ गोब्राब मोनदों गतिके जोङो हयथ' नेक्स्ट इयार फैनाय बोसोरफोर जों आउट अफ उदालगुरि डिस्ट्रिक्टबो जों थांनो हागौ जोबथाया जोङो अक्ट'बरनि 30 तारिखखौ लादों फाइनालखौ आरो मथा मथि बिसिमहालागै खेला सोलिबाय थागोन आरो जाय देरहागिरि बे देरहागिरि बिथांमोना देरहानाय बान्था हिसाबै बिथांमोननो जोङो केस प्राइज होगोन बेनो जाबाय जा 50,000 केस प्राइज लोगोसे माबा दङ ट्रफिबो दङ आरो जायहा जों सेकेन्ड रानार आप होनना बुङो बेनो जों 30,000 होगोन प्लास बिसोरनोबो ट्रफि मोनसे होनाय जागोन आरो बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 936553185 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन